खुलुमखा हाइन हाइ नाइ तंनाय रनो आनि खानि हामजां मा पाइप्ले चिबाया फारो आं तैसा हाइन हाइ मा फाइपिखा ताम हले थांनाय साल सानि सिगां आं कायसा भिडिअ पोस्ट खाइमनि आमनि तुयै आं कक्ताया थाइनि सानाम मुसुइ मा फाइका हाइन हाइ ताम हले आरो कमेन्ट काहाम बुटङ हामिया बुटङ ताइ काहाम रौनि बागै आं पुइला आं नरंनो हामबाय मारिवो आना सपोर्ट खाइ तंमानि बागै नरंनि सपोर्ट बेलाय काहाम बेलाय पजिटिभ अंमानि बागै नरंनो आं पाइप्ले यासि हामबाय मारिग्रावो नरंनो आं हामबाय रिसनिरि कुलबाया ताम हले सिनि टिप्रासारो बरो जागा कुलगै तंनाय जों जे कमेन्ट काहाम खाइनाय रक आंकाय आनि जे कक न खानावै नरक साइमान मानि बागै बुचिमानि बागै आं नरंनो पाइप्ले या हामबाय जारा बुचियारो जारा बेड कमेन्ट खाइनाय खरक ताम दै खरक रै दङ बरंनि बागै बा आं मा सावो बरंनो आं हामबाय मारो ताम हले आनो हामिया सामानि बागै सि आं नरंनो पाइप्ले या हामबाय मारि फिउटे बेसाइने हाय नरक बुचि फ्लाइ मानि बागै नरक आंकाय तामनि बागै आनो हामिया का साका कयेक जना दङ नाइबो नाइदि नरक गोबां मा 320 नि बिसिङो खरक निदि खरक थाम दङ आना हामिया सानाय रक बरबो वान सगै नाइथुं निरंनि दफानि बागै सि वान सग दि सिनि दफानि बागै सि वान सग दि ताखु बुखुरनि बागै ता वान सग्रा दे पुइला सिनि दफानि बागै सि वान सग्रा दे सिनि हा बर जागा कलाइ दं इखा सिनि दफा बर जागा कलाइ दं इखा आबनो सि जों वान संना नांनाय ताम हले बुइनि हावो मिजोराम हा आसो कतरमा आं मिजोराम हाव दङ अर खरक जाना फानो निनि हाय खारलाइमानि पुइलाइमानि हाय न निउस बरक कारिया नुगिया तो गरै बरक कागलायो गोबां मानो कागलायो बरक ताइ बुचिनिस्लाय गोबां मा कागलायो हाय फानो बरक नांकाय हाय निउस रगो फोकस खाया फुनुगिया पुइला कमेन्ट काहाम खाइने रौनि बागै आं सानाय कमेन्ट काहाम खाइने रो बेलाय खाना नरकनो हामबाय पाइप्ले चिबाया फारो आनो सपोर्ट खाइ तंमानि बागै ताइ नरकनि चुबा सुनाङो ताम हले जतनो जों खरां माति सानाय जों खरां ति सावै ओ जारा खरंनि खरक ताम मेडिया नि बागै बरक मेडिया बुमुनि नामानि बागै बरक जारा मेडिया कतर तंनाय रक न्यूज चैनल तंनाय रक बरक नसानो बुमुं हामिया खाइ दं आबनि बागै नरंनि चुबा नाङो नरंनि सपोर्ट नाङो बरकनि बागै जों खरां माति सालायनाय जतनो आं हाय खायै नरक बाहायनो जतनो भिडिअ खायै भाइराल खायरदि जतनो जानिजार चैनल दङ जानिजार चैनल बरकनि बागै जों खरां ति सानाय बरक नुकजागै सानो त्रिपुरा हाव नुकजागै सानो माया जात खायै जों खरां ति साना नांनाय 320 जना हाय रक आनि जे कमेन्ट काहाम खाइने रक बरक जतनो आनो सपोर्ट खायै आनो काहाम सजेसन रिखा काहाम रेस्पॉन्ड रिखा आबनि बागै नरक बाहायनो बरकनि बागै ति साना नांनाय बरकनि बागै जों जतनो पाल खायै खरां ति साना नांनाय खरां ति साना नांकाय जों बरकनो जों जे 2 जन 3 जन तंनाय रनो जों जतनो सपोर्ट खाइलायै जों जतनो बरकनो हाय भिडिअ रो सागै माया जात खायै जों खरां ति सालायानो आबो थिङो दङ बरक रिपोर्टार बुया मेडिया बुया हाय खायै आनो कमेन्ट खाइलेखा थिङो दङ नरक कमेन्ट खाइमानि बरंनो ताइ कुनो ताहने बरंनि मुंगं खांकाय कागलाइजाक न फुनुकनाय रिपोर्टार माहनाय बरंनो ताइ कुनो माहनिया media bumahnya reporter bumahnya tai borong no mahanai chung kaglai jak no phunung nai reporter
norok kaklaijak no phunungnai reputar de ni kol khaini rok hangkai tabo hangkai saiman bekha borok hangkai kaklainai rok no phunungnani reputar chimi sichu aboni bagai borok no kaklaijak nai rok no phunungnai reputar sima hanai borok no tamoni bagai ta phunung di hon male sini dopha no जोंनो तला खिक्लाइरो चिनि दफानो जोंनो कासरेबिरि मानि कलायो बडे बुझि आं सामने चिनि दफानो जोंनो कासक मानि कलायो आबनि बागै अबहाय खारलाय मानि र तंलाय मानि र फुनुक यावै तंखे हामनाय आंआसो गोबां साना थाङिया गोबां मानु दङ ताइबो गोबां मानु दङ ब्रंनि हामिया आं चिनि तिप्रासा रंनो हामिया सानानि फाइमानि यार आं खरकसा चिनि तिप्रासा ओम हाइखे जुदि नो फुनुगै दंखां गांगाय चिनि तिप्रासा बर जागा कलगै सबै न आबनो साना फाइमानि सि आं नरो चिनि दफानो तला खिगलाइनाय मुचुखां गांगाय नरक फुनुगै मानो किन्तु नरक चिनि तिप्रासा रंनो कुसुति सानानि गांगाय ता फुनुगै अबनो आनि कइमु नरक बा चाजागै तं आं साइमिया किन्तु आनि बखा बिसिंले आंले अबनोले फुनुगैले पाब्लिक रनो फुनुगै जत सारा वाल न फुनुगैले आंले अबनोले एक्सेप्ट खाइमिया aboni bagai se ang barbar ang ma phayo kok salainani hnai aboni bagai ang hamya sanani phaimani ya oro ang hamya no nugui kisi sa solution do khaimano hnai phaimani si aboni bagai baksa chajaya bo tongimano nakardi chajaya tonghangke kentu chini dofa boro jaga kulugui no abono ang खुरजामानि सि माथागै जे मानो ने आं ट्राइ खाइमानि सि ओ हायरंनो फुनुगियाय दंहा काहामुंनाय आबसि आबनि बागै आं जतो नाय दंनाय रंनो आं हामबाय पेप्लेया मायाफारो ताइ चिनि तिप्रासा आय लकथुं तिप्रा दफा आय लकथुं हामबाय खुलुमगा